Hello लोगोफोर बरायबावबाय Bodo Info अफिशियेल YouTube चेनेलाव आसाम पुलिस एसआई एडमिट डाउनलड प्रब्लेम्स सल्व खालामनाय नोंथांमोना लाबोदों आरो लोगोसे A to Z नाय अब्लानो एडमिट नोंथांमोना मोनगोन खायसे एडमिट मोनाखै जानांगौ मानो होनोबा आईडी गोमाबाय जुदि आईडी गोमादोंबा जों मा अपसन दङ बेखौ A to Z लाइभ प्रुफ नोंथांमोना लाबोदों बेखायनो भिडिअखौ हानायसेबां लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बयबो एडमिट मोननो हायो दा जोङो नैबे लिंकआव फैयोबा नोंथांमोना मा ओरैबायदि नांगोन जे एडमिट कार्डआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोननि एप्लिकेसन आईडी बेनिफ्राय नाम बार्थडे खेबसे होनानैसो जोङो मा एडमिट डाउनलड खालामनांगौ आरो दा जों आईडी गैला नालाय दा जोङो रिकभारि खालामनानैसो जोङो एडमिट डाउनलड खालामनो हागोन दा नोंथांमोननो लिंकआव होदों आं डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक होदों बेयाव थांनानै डाइरेक्ट एडमिट डाउनलड खालाम दा जोङो एग्जाम्पल महरै आं बेवहाय लिंकखौ लाबोदों जेराव जों लगइन खालामनानै रिकभारि खालामनो हायो नोंनि गासैबो आईडीखौ कनस्टेबल जा एबिइउबि जा कमान्ड' जा गासैबो नोंथांमोना मोनगोन आरो दा बेयाव नोंनि फन नाम्बारखौ हो जाय फन नाम्बारा रेजिस्टार दंमोन गोजौनि आईडीखौ जों मिथिया बेखौ जोङो होनो गोनांथि गैला जास्ट फन नाम्बारखौ नोङो टाइप खालामना होदो नोंनिखौ एन्ड बेनिफ्राय गाहायाव बार्थडेखौ नोङो होनांगोन बेनिफ्राय लगइन खालामबा नोंनि प्रफाइलाव थांनो हागोन आरो नोङो आईडीखौ रिकभारि खालामनानै लानो हागोन दा जों एग्जाम्पल जों बेयाव रिकभारि खालामनाय आईडीखौ जोङो लडिं खालामबाय स' दायो नायदो नै नोंथांमोना स्क्रिनाव नायदो आं बेखौ एसे ब्लार खालामबाय प्राइभासिनि खोथा थायो दा बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय नोंनि आईडी नाम्बार नोंनि बार्थडे नोंनि कास्ट गासैबो बेयाव थागोन बेखौनो कपि खालामदो बेनिफ्राय बेखौ लाफिननानै नोंथांमोना दहायनि लगिनाव थांदो आरो लगिनाव थांनानै एडमिट डाउनलड खालामदो बेयाव नोङो मा पस्टआव एप्लाइ खालामदों गासैबो डिटेल्सआ हिस्टरिया थायो स' बिदिबा जोङो लगइन खालामनाय प्रसेसआव दायो थांफिनसै स' दायो जों लगिनाव क्लिक खालामफिनबाय एडमिटआव बेनो जाबाय नोंथांमोननि एसआईनि दहायनि जों फैनाय फार्स्टआव एप्लिकेसन आईडीखौ जों मोनबाय नालाय दायो होफिनदो बेनिफ्राय नामखौ लिरदो नोंनि पार्टिखौ होदो खेबसे क'डखौ होनानै नोंथांमोना मा दायो डाउनलड खालाम दा बेनो एडमिटआ नै डाउनलड जाबाय नोंनि नाम बेनिफ्राय डिटेल्स गासिबो थाबाय पस्टआ नोङो मायाव खालामदों खनसेनो कम्बाइन एग्जाम जागोन एबि जा इउबि जा एबा जि दङ नोंथांमोना एग्जामा खनसेल' जागोन नाथाय फिजिकेल टेस्टआ एक्सट्रा जायो आरो दा एग्जाम सेन्टार बेयाव थाबाय नै बेनिफ्राय टाइमिंआ जाबाय नोंथांमोननिया 10 AM निफ्राय 12 सिम आरो बे जाबाय नोंथांमोननिया डेटआ 5 जानुवारि खालार खालि 100 कुइसन 100 नोंथांमोननिया मार्क्स दङ बेनिफ्राय मोनसे हाबानो 1 मोनगोन एन्ड नेगेटिभ मार्किं दङ 1/2आ बेसेबां दङबा नोंथांमोना गोसोआव दङगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना अफलाइन एग्जाम लिरनांगोन एडमिट लांथारनांगोन बेखौ आरो लोगोसे गांसे आईडी प्रुफ नोंथांमोना लांनांगोन जेरै आधार कार्ड भटार कार्ड पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स थ' ब्लेकजों नङाबा ब्लुजों नोंथांमोना आनजादखौ होनो हागोन आरो दा बेनो नोंथांमोननिया बर'जों इंलिसजों हिन्दीजों एसामिसजों नोंथांमोना बेंगलि बेबादि मोनो लेंगुवेजआ जाहाथे बेखौ एग्जामाव नोंथांमोना मोजाङै मोजां क्वालिफाइड खालामगोन आरो बे फिजिकेल टेस्टआ जानुवारियाव जानाय चान्सआ दङ अके स' दायो टेनसन गैला लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट लगइन खालामदो रिकभारि खालामदो आरो एडमिटखौ डाउनलड खालामदो दा भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेनो जाबाय बड' इनफो इउटुब चेनेलाव